खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बुङोब्ला जों साफ्रोमबो एबा जों साफ्रोमनिबो गोसोआव मोनसे गोग्गानाय फैयो जोंनि बिटिसिनि सिङाव एबा गोबां रोजा रोजा सुबुंनि मुंख्लंनि थैजों सोरजिजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ लानानै जों गोबां गौरब एबा गोग्गानाय लायो नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थानाय माखासे बिबानगिरिफोरनि बाथ्राखौ लानानै सम सम जों बेखौ लानानै सावरायनो गोनां जायो थिग बेबायदिनो फिन आरोबाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे रोंगौथि गोनां बिफान गोनां दैदेनगिरि बिथांनि बाथ्राया फिन आरोबाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गोसारदों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि आब्रुथि गैयै जा बाथ्रा सासे फरायसाजों माबोरैहाय सावरायनांगौ बे सावरायनांगौनि जा आब्रुथि बे आब्रुथिखौ मोजां नुनो मोनैखौ बे समाव गोबां सावरायनाय नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला बिथाङा मा फोरमायदोंमोन जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे जइन्ट रेजिस्ट्रार डक्टर बिरफुं नार्जारिया बिजनि कलेजनि सासे फरायसाजों जानबुङाव सोदोमस्रि गैयै रायज्लायनाय बाथ्राया ससियेल मिडियाजों लोगोसे गोबां जोंनि बर' खौरां बिजोङाव गोसारदों आरो गोबां माने माखासे पर्टेलफोराव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों मा फोरमायदों सासे लेखा गोरों सासे मेलेमजिबि जाय बिथांमोनखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे मेलेमजिबिजों जों रुजुयो जाय बिथांमोननि माखासे जाय डक्टरेट बिमुं मोननाय बिथांमोननि माखासे बिबुंथिफोरखौ जों खोनासंनानै बिथांमोननिफ्राय मटिभेसन लायो नाथाय डक्टर बिरफुं नार्जारि बिथांनि जा आब्रुथि गैयै सासे फरायसाजों कलाव रायज्लायनाय बेखौ लानानै गोबाङानो लाजिनाय मोनदों आरो लाजिनाय फोरमायदों थारैनो डक्टर बिरफुं नार्जारि बिथाङा सासे डक्टरेट जानानै माबोरैहाय रायज्लायनांगौ माबोरैहाय आब्रुथि लाखिनानै सासे फरायसानो बोसोन होनांगौ सासे बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा सासे फरायसाजों माबोरै रायज्लायनांगौ बेखौ नुनानै मोनासै डक्टर बिरफुं नार्जारि बिथांनियाव बिथाङा फोरमायदों बिथाङा बुंदों सासे बिजनि कलेजनि सासे फरायसाया जा गावनि बेक थानाय साबजेक्टआव फर्म फिलआप खालामफिननायाव रि एग्जाम खालामहोफिननो थाखाय फर्म फिलआप खालामनो थाखाय माखासे फिस होनाय जादोंमोन आरो बे फिस होनायाव माखासे बेले बेजे जादोंमोन बेखौ सोंनायाव डक्टर बिरफुं नार्जारि बिथाङा आरे बाबा मैं तुमाक सिनि नापाय बा सिनि पाय नाकि फाल्तु कथा थारैनो दिनैनि समाव बे बिरफुं नार्जारि डक्टर बिरफुं नार्जारि बिथांनि बे फाल्तु कथा बुंनाय सासे गावनि फरायसाजों फाल्तु कथा बुंनाय बाथ्राखौ लानानै दिनैनि समाव गोबां बाथ्रा बुंदों आरो आब्रुथि गैयै सासे डक्टरेट लिरनानै सासे जइन्ट रेजिस्ट्रार जालायनानै बेफोरबायदि माब्रै आब्रुथि गैयै बाथ्रा बुंनो हायो होननानै गोबाङानो लाजिनायखौ फोरमायदों आरो गोबाङानो सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला सासे बिजनि कलेजनि फरायसाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जइन्ट रेजिस्ट्रार डक्टर बिरफुं नार्जारि बिथांनो फन कल खालामनायाव माबोरै आरे बाबा मैं तुमाक सिनि पाय नाकि फाल्तु कथा बायदि बायदि माबोरै बाथ्रा बुंदों बे कल रेकर्डखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि हेलो আপুনি বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা কৈ আছে ন ঠিক আছে মই ইউনিভাৰ্চিটিৰ ষ্টুডেণ্ট হয় মানে মোৰ এটা প্ৰব্লেম হৈছে সেইটো কমপ্লেইন কৰিবলৈ আপোনাক কল কৰিছোঁ কি প্ৰব্লেম মানে যিটো সামাৰ পৰ্টেলত মানে সেকেণ্ড সেমিষ্টাৰ বেক এৰিয়াৰ এক্সামৰ কাৰণে মই এপ্লাই কৰিছিলোঁ মই পে'মেণ্টো কৰিছিলোঁ 900 মান তো সেইটো পে'মেণ্ট হোৱাৰ পিছতো ছাৰ আমাৰ কলেজত ছাবমিট কৰাৰ পিছত কৈ আছে এপ্ৰুভ হোৱা নাই তো ছাৰ চেক কৰিলোঁ যে এইটো অলৰেডি পেইড হৈছে তো ছাৰ মই আজি কলেজত আহি কিনে আকৌ এবাৰ পে'মেণ্ট কৰিব লগা হ'ল 900 মানে সেইটো হয় ছাৰ হেল্ল' ছাৰ বিজনি কলেজ এইটো মেটাৰটো কলেজে চাই ছাৰ কলেজত কৈছোঁ ছাৰ কৈছে যে এইটো আমি নাচাওঁ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিহে চাব কাৰণ এইটো পে'মেণ্টটোহে পৰ্টেলতো ছাবমিট হয় ছাৰ আৰে পৰ্টেলত চালে হ'লেও এইটো বস্তুটো আমাৰ পৰ্টেল নহয় না এইটো গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ পৰ্টেল আমি কেনেকৈ গম পাম এতিয়া ছাৰ তো বস্তুটো ৰিফাণ্ড বুলি নাপাম নেকি এইটো কলেজৰ প্ৰিন্সিপালক এপ্লিকেশ্যনটো দি দিয়া ছাৰ কলেজত ক'লে ছাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ কথা কয় আৰু আৰে বাবা মই চিনি পাওঁ নেকি তোমাক কেনেকৈ আমি চাম তোমাক থাউজেণ্ড ষ্টুডেণ্টৰ মাজত আমি কৰিম নেকি বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি এখনৰ পইচাটো জমা নহয় না জমাটো হয় দিল্লীত তাৰপিছতে আমি আনিব লাগে পিছত আমি কেনেকৈ চাম
ছাৰ যি হওক মানে আপুনি কমপ্লেইনটো দিলোঁ মানে আপুনি এইটো হেল্পলাইন নম্বৰ বুলি হয় এক্সামিনেশ্যনৰ। এইটো মোৰ নাম্বাৰটো হেল্পলাইন নাম্বাৰ বুলি কোনে ক'লে তোমাক? ছাৰ এইটো ৱেবছাইটত পাইছোঁ মই। আৰু তোৰ কথা ছাৰ ৱেবছাইটৰ পৰা লৈছোঁ এইটো নম্বৰটো, কাৰো পৰা লোৱা নাইতো ছাৰ। মই ওচৰৰ পৰা খবৰ দি আছোঁ এতিয়া।